Pi Renaud माबे सावखांखोना मासे हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि गोदान भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअआनो जाहैबाय दिनैनिया जोंहा नै एन्जर मोनदों आरोना बेखौनो शर्ट भिडिअ खालामबाय आरोना जोङो टाइम पास लोगोफोर न' खाथियाव जावदोंमोन आरोना जोङो एन्जरखौ नायबानो जाबाय देखायलाय आदा गाथिया एन्जरा आदा खिफि देखाय नै ओमफ्राय मासे सावबाय आङो मासे सावजेनबायानो आरोना ओमफ्राय नै मासे दंबावो कयथा मोनामोनलाय जों खोन्थालाय 10ता मोनदों जोङो एन्जरखौ गुजिबारियाव जावनानै मोनदों जोङो 10ता ओमफ्राय बेखौ दा मुलाजों सेगोन आरो ओमफ्राय जों बेखौ दा माजों जागोन होनबा मुलाजोंसो जासिगोन आरोना मुलाजों एवनानै जासिगोन SSB फ्राय जागोन नङा आदा गाथिया स' लोगोफोर जोंना दिनैनि भिडिअआ बेनो ओमफ्राय नायलांबाय थादो आं भिडिअखौ गोदानायसिन देखायगोन आरोना लोगोफोर जिखुनु भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोसे शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर होमबा नायलांबाय था भिडिअखौ सावखावजोब्बाय नै जोंना आसोलफ्रा हिर'फ्रा लागाव बे सैमा फिसा ओइ बेरा दे साव मोजाङै साव दिनै डेन्जार मुला बायदिसिना होखावनानैसो जाखागोन जोङो दिनैहाय मोजाङै साव मोजाङै आदा गाथिया खामथाबबायदां नोंनिया थिखो उल्थायनानै बे साव बेथाफोर मोजाङै साव Renaud माबे सावखांखोना मासे दाबो मासेल' हरलाय सावनां मासे हरलाय आदा खिफि बियो बिबु गनाया सैमाफ्रा मानसिखौ जानो हादोंब्रा गोदाबायना आदा गाथिया मा जादोंना बैग्रि फिथाइ दा संनायखौबो गोदौलायनायखौ एरनायखौ खेबदोलारा एन्जर जाग्राफ्रा आयौ नै बुरजाथार जोंना आदा खिफिया बेसे बुरजा जागोन हो आइया गंसे रबाय गोदाबाय नै आखाइ सुफैथां खिफि आखाइ सुनानै गोदाबाय जोंहा दा नै ओमफ्राय जोंना दा बेदरा गोदाखांबाय आरोना नै नायदो बेदरा एसे बुरजायानो ओंखारबाय 10ताल'मोन आरोना एन्जरा ओमफ्राय एसे बुरजायानो ओंखारबाय नै आधा केजि जागोनलै ना आधा केजि जायो फुरा आधा केजि जागोन गिदिर एन्जराबो बारा गिदिर नङामोन फिसासोमोन दा गोदाखांबाय ओमफ्राय आं एवनायखौ होबाय थाला लोगोफोर जिखुनु बेयावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ स' दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे लाइक खालामबानो जाबाय आरो हायोबा शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरनो एसेनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय बाय।